걸어공간만을 장난을 타며 나 낭나는 우랑이 덕가득가의 통만을 타네. 가슴이 몽클렁풀니 몽아오 아르 라이즈라가 풀는 바우나네 베켜나이 다발. जों रायजो राजाखौ खावलायगोन बे बिसायख'थियाव जाहाथे जोङो इयुन जोलैनि मोजां भबिष्यतनि थाखाय साननानै जाहाथे भट होयो रायजो राजाया जाहाथे जि थै जिउ होनानै मोननाय जि दख्लाबसे हा बेखौ रैखा खालामनो बेनि गोहोफोरखौ रैखा खालामनो जाहाथे भट होयो आरो जाय जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय जायफ्रा दिनैबो जेल जानानै दङ जाय जोंनि आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय रायजो राजाया जोंनि मोनथायनि थाखाय दावहा नांनायाव अनेक इनाय अयथासारनि मोगा मोगि जानो गोनां जाबाय बिथांमोननि मुङाव जाहाथे भट होयो आं बेखौ बयखौबो खावलायो। प्रमद बरुवा एक्स एनडिपिफोरनि जारिमिनखौ लाथिख' खालायनो नाजाबाय थायो। मैयानि सानाव प्रमद बरुवा अबेयाव गाजा गोमजा एक्स एनडिपिफोरनि गिबि मुंख्लं सानखौ खुंखो। गावनि बार्थडे हिन्जावनि बार्थडे गथ' गथायनि बार्थडेखौ बर' लिडारफोरखौ लिंथुमनानै खुंनो हायो। एक्स एनडिपिफोरनि गिबि मुंख्लं सानखौ गाजा गोमजा प्रमद बरुवा मानो खुंनो हायाखै? बे समायखिरा लानाय बायदियै आफादनि थांखि बिखान्थिखौ गोसो गोरबोआव जिउआव लानानै आवगायनानै दिनै थै जिउ होलांबाय। जि फोथायनाय बेखौ थै थासान्दै जिउ थासान्दै गोसो गोरबोआव लानानै दावगालांनानै थै जिउ बावलांबाय। दिनै गावसोरनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ गोथै सालसिम लांफाबाय। जुदि नोंथांमोना गावखौनो साफा साफा माहारि सिबिसुला उदांस्रि दावहारु नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा एबा बर'लेण्ड आर्मि होननानै सानदोंबा नोंथांमोननि जि फोथायनाय जि अपेकिं लानाय बेखौ गोथै सालसिम लांफानांगौ। दिनैबो माहारिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे मै नुयोब्ला होसोयो मोसा नुयोब्ला फासयो। प्रमद बर' गबिन्द फेरेंगा एक्स एनडिपिफोरनि जारिमिनखौ लाथिख' खालायनो नाजादों। मैयानि सानाव एक्स एनडिपिफोरनि गिबि मुंख्लं सानखौ अबेयाव गाजा गोमजा खुंखो। प्रमद बरुवा गावनि बार्थडे गावनि गथ'नि बार्थडे गावनि हिन्जावनि बार्थडे जोबोद गाजा गोमजा स्टेज बानायनानै बर' लिडारफोरखौ हांख्रायो। मैयानि सानाव प्रमद बरुवा अबे जायगायाव दंमोन? प्रमद बरुवा मानो गाजा गोमजा एक्स एनडिपिफोरनि गिबि मुंख्लं सानखौ मानो गाजा गोमजा खुंनो हायाखै? भबिष्यत प्रमद बर' गबिन्द आरो फेरेंगा आसा खालामनो हाया। एक्स एनडिपिफोरनि जारिमिनखौ प्रमद बरुवा लाथिख' खालायनो नाजागासिनो। नाथाय प्रमद बर'नि गोसोआ जोबोद गाज्रि। भिडिअनि फुटेजखौ खोनासंलांबा स्पष्ट बुजिगोन। प्रमद बरुवा अबे जायगायाव दंमोन मैयानि समाव एक्स एनडिपिफोरनि जाय मुंख्लंफ्रा हारिनि थाखाय थै आरो जिउ बावसोमबाय जायफ्रा जोबथेसालियाव दं बिथांमोननि दारैनो बिटिआर सान्ति शक्तिया जानानै फैबाय। बिटिआर सान्ति शक्तिनि दारैनो प्रमद बरुवा लिडार जानो हाबाय, गबिन्दआ लिडार जानो हाबाय, फेरेंगाया लिडार जानो हाबाय। नाथाय मुंख्लंफोरखौ मैयानि सानाव जोबोद गाजा गोमजा खुंनो हायैया एक्स एनडिपिफोरनि भबिष्यत उननि समाव प्रमद बरुवा लाथिख' खालायनो नाजानाय एक्स एनडिपिफोरनि जारिमिनखौ प्रमद बरुवा फोजोबनो नाजानाय। सोरजिनायनि सोमावसारनायाव दावहायाव जायफ्रा दुखु दाहा सैबाय आरो गाव गावनि आगोमा थै जिउखौ बावसोमबाय बिसोरखौ अराय सम गोसोखांनो थाखाय आरो बिसोरनिफ्राय थुलुंगा मदद मोननो थाखाय बोसोरसे नाजानानै फ्रिडम मनुमेन्टखौ गासै मुंख्लंफोरनि मुङाव आरो रायजो राजाफोरनो बावनानै बेखेवनाय जाबाय। যোৱা 5 বছৰত 8ৰ পৰা 1000 কোটি টকা আমি বিটিসিক বছৰি দিও। সেই টকা ক'ত গ'ল? ভাল কৰি কথাখিনি শুনিব যাতে আজি মিটিঙত নহা ৰাইজকো আপোনালোকে মোৰ কথাখিনি ক'ব পাৰে। বিটিসি কি? বিটিসিয়ে কোনো কৰ কাটল বা ৰেভিনিউ সংগ্ৰহ নকৰে। বিটিসি চলিবৰ কাৰণে কোনে টকা দিয়ে? ৰাজ্য চৰকাৰে টকা দিয়ে। দিছপুৰৰ পৰা টকা আহে আৰু কোকৰাঝাৰত টকা জমা হয়। আমি কিমান টকা দিওঁ? আগতে 300-400 কোটি টকা দিছিলো। যোৱা 5 বছৰত আমি বিটিসিক 8ৰ পৰা 1000 কোটি টকা আমি বিটিসিক বছৰি দিওঁ। ৰাস্তা ঘাট বনাবৰ কাৰণে বিটিসিক আমি 1500 কোটি টকাতকৈও বেছি টকা আমি বিটিসিক দিছো।
আৰু দিল্লীৰ পৰাও নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই বছৰি 400-500 কোটি টকা বিটিচিক বিভিন্ন আঁচনিৰ জৰিয়তে দিয়ে। কিন্তু আজি মই য'তেই নাযাওঁ কিয় মোক ৰাইজে কয় দলং লগাই দিয়ক, ৰাস্তা বনাই দিয়ক, স্কুল দিয়ক, মন্দিৰৰ টকা দিয়ক। যদি আমি টকা দিব লাগে তেনেহলে যোৱা 5 বছৰত আমি যিমান টকা দিলো সেই টকা ক'ত গ'ল? যদি বছৰত 1000 কোটি টকা দিওঁ 5 বছৰত কিমান হয়? 5000 কোটি টকা। কোনে পাইছে? কোনেও পোৱা নাই। আমাৰ মানুহে কোনেও আঁচনি পোৱা নাই। যতে মই ৰাইজক গৈ সুধিছো, ৰাইজ অৰুণোদয় পাইছেনে? নাই পোৱা। ঘৰ পাইছেনে? নাই পোৱা। আজি যদি আমি একোৱে নাপাওঁ আৰু মোদীজীয়ে টকা দি আছে, দিছপুৰে টকা দি আছে, গাড়ীখনত তেল ভৰি আছে বাছত, কিন্তু পেছেঞ্জাৰ বাছত উঠিব নোৱাৰে, কেনেকুৱা অৱস্থা হ'ব? সেই কাৰণে এইবাৰ আমি কৈছো নহয় প্ৰমোদ বৰা চাম্পা এই পূৰ্বত কি জানে এই প্ৰমোদ বৰা जों मिथिगौ जे बर'फोरा सानसेनि समाव गोहो गोरामोन, बोलो गोरामोन। समाव जोंहा राजा दङमोन, रायजो दङमोन, जों उदांस्रिमोन। अब्लाबो दिनै जों गावनि हायावनो आलासि जानांबाय। जों दिनै गावनि हायावनो मोजोमसे जानानै थानांबाय। जों गावनि हायावनो दिनै सुखु जादों, नासयजादों, गाग्लोबनानै लाजादों। दिनै बर' हिसाबै गोदान मुगानि जारिमिनाव बर'फोरा नाङाखै नङा, नांबोदों। गोदोनि जारिमिनखौ आं दिनै बुंफोरनो बिजिरनो सानाखै, नाथाय गोदान मुगानि जारिमिनखौ जों जेब्ला बिजिरो अब्ला नुदों ब्रिटिशनि समनिफ्रायबो बर'फोरा गोबां नांबोदों। जों बर'फोरा हारि बायदि माहारि बायदि माब्लाबाबो देरहायाखै। हारि हिसाबैनो जों दिनै जेनबोदों। थांखि बिखान्थि लानानै नांबोदोंब्लाबो समनि फाखनाव समजों लोगोसे जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव, जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब खोलोब जेनबोदों। बेनिखायनो जों बुंनांगोन दिनै जे माहारि बायदियैनो जों दिनै जेनदों। एज ए नेशन we are defeated nation. जों माब्लाबाबो दिनै देरहायाखै। बेनिखायनो दिनै गासैबो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनियाव आसा खालामदों, मिजिंथिदों, गासैबो बुंदों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड गैयाब्ला आरो बर'फोरा गैलिया। बेनिखायनो दिनै नोंथांमोना नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै, नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि बर'लेण्ड आर्मि हिसाबै दिनै बे मिजिंथिखौ जाफुंहोनांगोन। We must conquer. We must be invincible power. जों दिनै देरहानांगोन। रावबो फेजेननो हायै बायदि दिनै जों गोहो बोलो जानांगोन आरो दावगानांगोन आरो बर' माहारिखौ बुहुमनि बिखायाव उदां माहारि हिसाबै गायसननांगोन। गेदेमा मावथि लोगोफोर, दिनै जों नुदों बुहुमाव जे गोहो बोलो गैयाब्लानो एबा फोर्स गैयाब्लानो मोनसे हादर दानाय एबा माहारि दानाया नंखाय, एबा मोनसे हादर आरो माहारि गोहो बोलो गैयाबा थांना थानाया नंखाय। The basis of a state, the basis of a nation is force. Without force, no state, no nation can survive. गोहो बोलो गैयाब्ला एबा फोर्स गैयाब्ला एबा आर्मी पुलिस बेबायदि जुदि फोर्स गैयाब्ला मोनसे स्टेट एबा हादर एबा मोनसे हारि एबा नेशना माब्लाबाबो थांनानै थानो हाया। खर' गंग्लायनानै थांनानै थानो ना नांनानै उदाङै दाद्दा दिद्दायै थांनानै थानो। इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि जिउआवबो बेबायदि मोनसे सोंलुआ फैदों, जों अराय इंलेन्डनि सिङाव थानानै थांनानै थागोन ना जों
नांनानै उदां खालामनानै बुहुमनि बिखायाव उदां बायदियै थाङो. Even these two questions arise in the life of America also. They had two options: whether to submit for forever under England or to fight and become independent nation. So America decided to fight under the leadership of George Washington. They fought against British, against their mother nation, and they become independent. Americanफ्रा सुख जानाय नासय जानाय गादब जानायनिफ्राय उदां खालामनो थांखि लानानै नांबाय. जर्ज वाशिंटननि दैदेननायाव नांनानै देरहानानै उदां हादर दाबाय, उदां मोनसे समाज दाबाय, उदां मोनसे माहारि एबा नेसन दाबाय. बिनि उनाव जों दिनै नुदों आमेरिकाया ओरैबायदि दावगाबोबाय जे आमेरिकायानो दिनै बुहुमनि बयनिख्रुइ साबसिन हादर, बयनिख्रुइ बोलो गोरा हादर. After the independence, now America has achieved such a tremendous success that America has become the strongest nation in the world. So, बेनिखायनो दिनै जोंनि बर' माहारिनि जिउआवबो बे मोननै सोंलुआ सिखारदों. जों अराय सम हारसाफोरनि सिङाव थानो, ना मारवारिफोरनि सिङाव थानो, ना बांगालफोरनि सिङाव थानो? दिनै बे सोंलुआ जोंनि जिउआव फैदों, माहारिनि जिउआव दिनै फैदों. जों अराय गंग्लायगोन ना जों दिनै नांनानै दावहा नांनानै बर' माहारिखौ उदां खालामगोन? जों दिनै मा खालामगोन? जों दिनै फिनदों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ दानायानो गिबि फिन जे जों अराय सम गुबुननि सिङाव गंग्लायनानै थाया, गुबुननि आथिं सिङाव थाया, जों नांगोन. आरो बे फिनानो दिनै नोंथांमोन